दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासिखौबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै एसे बेकग्राउन्डखौ एसे बेलेगाव लादों आरोना बाहेरायाव खालामदों भिडिअखौ माने ओमफ्राय जायफोरानोखि इन्सटाग्रामाव भिडिअ एगारनो लुगैयो नालाय रिल्सफोर एगारनो लुगैयो बेखौ नोंथांमोना माबोरै एगारनांगौ बेखौ मोनथियाबा नोंथांमोननो खिन्थिना होगोन रिल्सखौ नोंथांमोना इन्सटाग्रामाव माबोरै एगारनांगौ बेखौ नोंसोरो माने आंनि बे भिडिअखौ नायनानै नोंसोरो एगारनो हागोन आरो जायफोरानोखि इन्सटाग्रामावहा गावनि रिल्सफोरखौ एगारनो नागिरो नालाय रोङाब्ला नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सोलोंना लाबानो जाबाय आं नोंथांमोननो डिसप्लेआव खिन्थाना होगोन डिसप्लेखौ नोंथांमोना नायनानै सोलोंना ला आरोना जायफ्रा इन्सटाग्राम गैया नोंथांमोना डाउनलड खालामना लाग्रो बिनि उनाव नोंथांमोना एप्सखौ अपेन खालामबानो जाबाय ओमफ्राय आं दायो बेयाव साउन्डखौ अफ खालामना लानो र' ओमफ्राय इन्सटाग्रामखौ अपेन खालामदो बिनि उनाव बिदि अपसन फैगोन बिनि उनाव नोंथांमोना बे गाहायाव मोनबा नै नुगोन ओमफ्राय बेयाव प्लासनि अपसनखौ थुनानै होबानो जाबाय प्लासखौ थुनानै होनायनि उनाव बेयाव नोंथांमोना बेयाव भिडिअ अपसन फैगोन आरोना नोंथांमोना जि रिल्स बनायगोन बेखौ नोंथांमोना थुनानै हो रिल्सखौ थुनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नेक्स्ट फैखागोन नेक्स्टखौ थुनानै होबानो जाबाय जौआ नेक्स्ट थुनानै हो बिनि उनाव बेयाव अपसन फैबावगोन आरोना नोंथांमोना गावसोरनि भिडिअखौ नोंथांमोना इडिट खालामनो लुगैदों मिउजिक होनो लुगैदों बेकग्राउन्डआव बा मोनसे टेक्स्ट लिरनो गोसोबा नोंसोर बेयाव होनो हागोन ओमफ्राय बेयाव जेबो खालामनो गोसो गैयाबा नोंथांमोना नेक्स्टखौ थुनानै हो नेक्स्टखौ थुनायनि उनाव बेयाव नोंथांमोना बेयाव नै केपसन फैबावगोन बेवहा टाइटेल लिरनो थिनदों नोंथांमोननि भिडिअआ मा टाइटेल बेखौ लिरनानै होबानो जाबाय बेयाव लिरनायनिफ्राय गाहायाव बेफोरखौ नोंथांमोना अन खालामनो गोसोबा नोंथांमोना बेखौ अन खालामनानै होनानै ओमफ्राय बेवहाय अके होबानो जाबाय अके होनायनि उनाव नोंथांमोना बे गाहायाव दङ शेयारनि अपसन बे शेयारखौ नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय अब्लाना नोंथांमोननि रिल्सआ माने इन्सटाग्रामावहा शेयार जासिगोन आरोना बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर जायफोरानोखि रिल्स भिडिअफोर एगारनो रोङाखैमोन इन्सटाग्रामाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै सोलोंना लाबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला लोगोसे भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक होबानो जाबाय मोजां माने जायनि थाखाय हेल्प जादों आरोना भिडिअ माने आंबो बेबायदिनो चेनेलाव माने फोरोंनाय भिडिअफोर लाना फैबाय थायो नोंथांमोना गावनि फेसबुक बा इउटुबफोरखौ माबोरै ग्र' खालामलांनो हागोन बेफोरबायदि फोरोंनाय बे चेनेलावहा भिडिअफोर लाना फैबाय थायो नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबायना आरो खालामना लाबानो जाबाय आरोना आरोबाव खेबसे बुंनाय थाबाय नोंथांमोनखौ एसेनोसै लोगोफोर थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हा